हेलो गाइस नोंथांमोनहा मोनसे गोदान भिडिअ लाफैदों बे भिडिअ एन्टारटेनमेन्ट नङा बे भिडिअ दुखुनिसो भिडिअ नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ NDFB नि बारग' आफादगिरि गेदेमा रन्जन दैमारि बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों होनना खौरां मिथिजादों बे बाथ्राया बेसेबां सैथो आं मिथिया नाथाय जुदि कर'ना पजिटिभ मोनमारदोंब्ला बेयो बोरै जाथावना एसेबां सेफटि जायगायाव दं जेलाव दं सेन्ट्रेल जेलाव बेफोरबायदि जायगायाव थासेयावबो जोंनि NDFB नि आफादगिरि गेदेमा रन्जन दैमारि बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ बोरै मोननो हाखो बे एसे सानथावना बाथ्रा आरो खोनानो मोनदों अखिल गगৈ बिथांनियावबो कर'ना पजिटिभ मोनदों होननानै बिसोर सानै मानसिनियाव बोरै कर'ना पजिटिभ मोननो हाखो आरो बे जेलाव 1000निख्रुइबो बांसिन दं होनना बुंदों जोबजागाफोरा 1000निख्रुइबो बांसिन दं नाथाय बे सानैनियाव थें बोरै कर'ना पजिटिभ मोननो हाखो बिथांनि थाखाय जों आरज खालामनांगौ दा दिनैनि दिनाव जों बिथांनि थाखाय आरज खालामनांगौ जाहाथे कर'नानिफ्राय रन्जन दैमारि सारा गोख्रै बारग'ना फैनो हायो मानोना बिथांखौ जोंनि रायजोआव गोनांथि दं बड'लेण्डआव बिथांनि गोनांथि दं बड'लेण्डआ बिथांनि अनगा आद्रा बिथां गैयाब्ला बड'लेण्डआ जाफुंसारनाय नङा ओंखायनो बिथांनि गोनांथि दं रायजो राजाया मदद खालामनांगौ बिथांनि थाखाय जों आरज खालामनांगौ बिथांनि देहायाव कर'ना मोनदों होननानै कनफार्म जाबाय दा बे बाथ्राया बोरै जाखो जेलाव थासेयावबो बोरै कर'ना मोननो हागौ एसे सानथावना बाथ्रा आन्दो माबाफोर बाथ्रा थानो हागौ बेखौ मिथिया नाथाय समनि लोगो लोगो मिथिगोन बे एसे सानथावना बाथ्रा सम फैब्ला जों गासैखौ हमनो हागोन समानो गासैखौबो दिन्थिगोन समनिखौ फोथाय बिथाङा जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबनो गैयै बिहोमा होलांबाय बिथांनि बिहोमाखौ जों जेब्लाबो बावगारनो हाया ओंखायनो बिथांनि मोजांखौ आसा खालामनानै नोंथांमोना आरज गाबनांगौ जाहाथे बिथाङा थाब हामनानै फैयो आरो जोंनि बर' रायजोआव थाहैफिननो हायो ओंखायनो नोंथांमोना आरज गाबनांगौ गोजोन्थों।